Sirih gedang. Jumlah-jumlah macam Naya ya kan. Naya nih sebenarnya isi lu saya dan legeran beheun kayaknya. Ani legeran ku heuson ganda ini wakara. Beso sumberang-sumberang. Naya गोथांखौबो होसनजोबबाय ओमफ्राय गोरानबो होसनबाय ओमफ्राय ना जेव जानोसै गोरि नास्राय बालाबाथिया फिथिख्रि नाजोबखा नायालाय मेरला दं जबथोंसै दासो होसनदों नाखौ मोजां खोबना दोनसै बेखौ ओरै दहायनि लाइ एवनाय नै थास' आथिं ना आरो नै ना मेरला ना सोरनोबा नांगौबा लांफै जेव जोबनाय खर' दोलाजोबलायलायबाय आरो बै बयमाव दंबावो र' आरो नैबे बयमाव दंजोबावो नै ना जेव गोरलै दावा मेरला सोरबा ना बायनो फैलाय जोंनाव लोगोफोर